बेरेफुं जानि बाबाय नै गथ'आनो बेले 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 गथ'आनो बेले बाजै बाजै गिदिरालाय आंखौ मानसिफोरानो इउटुब खालामजायो होनो आंखौ नैयो जाहैबाय ना लोगोफोर जोंहानि आयं ओमफ्राय दा आङो फिसा खामानिनि थाखाय आयं लाहानाव माने फैनानै बेरायफैबाय आरो ना ओमफ्राय हारावरावबाबो बिराद गियान दं आं दारे हारावराव गियान दं आंनाव जाना जानला मोनला इउटुबफ्राव होनो दे मानसिखौ उपकार जानायसो इउटुबार होनांगौ गियान मोननायनिसो इउटुबार होनांगौ मानसिफोरा सिनायखाथारसिगोन ओमफ्राय नैयो जाहैबाय जोंहानि आदाया मोननाय मानिमोनथाय इयो जाहैबाय नेसनेल सेक्रेटारि भलिबलनि इयो ओमफ्राय नैबो भलिबल ओमफ्राय इयो मानि इयो 2023 आवबो बा विनारानो आदाया नोंथांमोना आंखौ फेमिलि गैया होनो आं दिनै देखायजोबगोन जोंहानि फेमिलिफोरा माने बाक्सायावनो जोंहा गोबां दङ फेमिलिया आरो सिमलायावबो दङ आरो गहपुरावबो दङ क'क्राझारावबो दङ बङाइयावबो दङ बेंटलावबो दङ देखायजोबगोन नोंथांमोना आंखौ होनहरबाय थायो रावबो गैया नामा होननानै दा देखायजोबगोन बेनो आरो बाजै गेदेरा ओमफ्राय नैबे जाहैबाय आदा गेजेरनि ओमफ्राय इयो जाहैबाय बे आदा बाजै गेदेर ओमफ्राय आदाया जोंहाना इरिगेसनाव मावो ना बाजै आदाया जोंहाना इरिगेसनाव मावो दा माने बिदिनो आरो ओमफ्राय जोंहा माने गासैबो माने साख्रि थाफ्रामनाय गोजायानो आरोना खानदानफोरा आरो बांसिनानो ओमफ्राय आदा गेजेरा मायाव होनदोंमोन SSB ना SSB आव ओमफ्राय आदा उन्दैथारा पुलिसाव मावो आरोना ओमफ्राय आरो लोगोसे बाखि जोंहा आयं दङ आयंआबो जोंहा अंगनबादियाव मावो बेखिनियानो आरोना ओमफ्राय देखायलांबाय दङ आङो इसोरखौ गासिखौबो सासे ओमफ्राय उन्दै हो जाबाय आयु एबार नै जों बाजिजों आंजों फिथा सावनोसै आदायाबो थांसिगोन जिहेतु जानानै आरोना आंबो थांखासिगोन नालाय जाना बिबाजैया मा रनसुलिखा आरोना नायलाय जोंहानि बिबाजै गेजेर आरोना इयो ओमफ्राय दहायनिया उन्दैमोन ओमफ्राय आदामोनाथ' दा न'आव गैया नालाय ओमफ्राय जोंना सब बिबाजैफोरा एकदम महर गोसोम ओमफ्राय आंल' खामब्रें गोसोम सोमथार नायलाय जा किउटखा बाला आंनो हौवा जानायबो लानो खारथारगौमोन बिसा नायलाय एफा किउट बाला एफा मोजां नायगोन ना मोनखोथाय आदाया जैदिनि एदावलायनो आरोना ओमफ्राय ओरैनोबाबो जोंहा बिबाजैनि खुंखा आरो महर गोसा गोजाखा आरोना बिराद साफा नुयो आङो जोंहा आगोलनि आयंनि आदानिया जोंहा आयं आदा सानैल' आरोना ओमफ्राय जोंहा आयं साजायबाय जाहैबाय आदा गेदेर इयो जाहैबाय आदा उन्दै ओमफ्राय नै आदाया इयावहाय NSC नि मोनसे बेखौ बान्था मोनदों आरोना आदाया माने जोङो गुमा गोथाव जमबाय दं लोगोफोर सानदुंखौ बेयाव सोना लाफ्लांदो गुमा गोथाव जमबाय दं ओइ आदा लानि मा माइ होनोमोनलाय बाजै माबा जोसा एंखुर जोसा माबायावहाय जोङो गुमा गोथाव जमबाय दं बेयाव टिका होनो नालाय इसोर हाबोबाय दं नुबाय दं ओमफ्राय ओरैबायदि गुमा गोथाव मोनदों ना लोगोफोर खोन्थानांगौ बयामसो जासिगोन नै इसोरो हादों কি কৈছে ভিডিঅ' কৰিছো নাই बिराद मोजां माने माइआ जि मोजां बिदां गोलाव माने गायनाया जावायनानै गायोथ' ओंखायनो बिराद मोजां जादों आरोना बिदि माइखौ जायो आरो आदा लाङा बाजै हमख'नो हानाय नंला दै खिन्थु ओरैबायदि बाबु गेदेरा माने जुमना आदा उन्दैनि ओमफ्राय आदा गेदेरनि नानि आं जाहैबाय
मोनदांगि फारि सोर आङो रानि सोर दे आने लोखि मोनसे ब्लग बानायो आरोना मिनि ब्लग आंनि फल'वार्सआबो मोनदों Domba sedek kan ini? Apa seru udah? Kamu aja kalau dia di sini. Ada kita vlog pasu Gopuror. Mana amar India re hal Gopur. Promotional sector ada dia, kalau dia kamu tu kalau boleh hal aja. Vlog dekhe na na. Ejan doctor ada. Amar Siddi ko ki kamu? Gopur area. Vlog by hal lagi. Mana jendu, enak kamu. Baca horja benar. Ini rugi asin tanggasnya ada. Amrai. Anak logo gaya menrawa, amrai logo benar. Muzang mendengar ya. Kasih pesan ngebeol thane rungi ya gaza. Tak nak malu buat di jangde. Train jam thangse, train atu da horja ikan jetu. Rungi yause mane hor thangin sinaran. Ini nasi apa ya? Horja thangsi kan. Bagi nak lagi tu, beg hotel amne hadiah sih. Ampai yang mana जोंनि आयं मोना औवा आसार बुंहरनायखाय माने लांनोसै आरो औवा आसार लाबाय ओमफ्राय सायाव ओरैनो सुइटारखौ दोनथ'दों आरो आं ओमफ्राय बेग थाबाय आंना एखेनोसै सिम्पोल ओंखारदों आरोना दिनै भिलेज एरियानि आरोना ओमफ्राय नायलांदों जोंनि बिश्वनाथ स्टेशनखौ माने लोगोफोर आं दिनै आंनि जेबो मोन्दांथि शेयार खालामाखिसै नोंथांमोना आंखौ रावबो गैया नामा होनहरनायखाय आं नोंथांमोननि सिगाङाव फिसा फेमिलि ब्लग्स लाबोबाय अब्लाबो नेक्स्ट भिडिअ आं निस्सय मोन्दांथि शेयार खालामफिनगोन नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों